खुंगा 17थि रंजालि बैसागु फोरबो फालिदों बासबारि बैसागु खुंफुं आफादा। कक्राझार जिल्ला फटबरजरा महकुमानि सिङाव थानाय बासबारि रंजालि बैसागु फोरबो आफादा खुंगा 17थि बैसागु फोरबो फालिनायजों लोगोसे फारियै फुंबिलि समनि 7:30 रिंगायाव बैसागुनि मुङाव आहुति होनायखौ बानजायो। गुनिक चन्द्र ब्रह्म बिथाङा लोगोसे फिरफिला बिरहोयो। बैसागु खुंफुं आफादनि आफादगिरि मदन हाज'वारि बिथाङा लोगो लोगोनो फारियै गेलेमु बादायनाय, खननाय मोसानाय हाबाफारियाबो जागायो आरो मोनसे बैसागुनि फालिनायनि गेजेरजों मोनसे मोजां सावरायमेल जथुमा खुंनायखौबो नुनो मोननाय जादों। आरो बे गेवलां मेल जथुमाखौ खुंफुंनायाव आफादगिरिनि मासि लाना सामलायो खुंफुं आफादनि आफादगिरि मदन हाज'वारि बिथाङा लोगोसे मेल बेखेवगिरि महरै लिंहरजानाय आलासि साहित्य एकाडेमि बान्था मोनगिरि लोगोसे फटबरजरा जिल्ला थुनलाइ आफादनि आफादगिरि अम्बिकागिरि हाज'वारि बिथाङा मेलखौ बेखेवना होयो। बेजों लोगोसे बासबारि दख'रा एबसुनि आफादगिरि बशिष्ठजों लोगोसे फटबरजरानि TCLCCनि मासिगिरि उत्तम हाज'वारि आरो फटबरजरा जिल्लानि हारिमु आरो समाज आफादनि गोजौ दैदेनगिरिफोरनि बाहागो लानायजों लोगोसे बासबारि हालामनि गोबां रायजो राजाफोरनि बाहागो लानायखौ नुनो मोननाय जादों। गिबियावनो जों बासबारि दख'रानि सिङाव बासबारि रंजालि बैसागु खुंफुं आफादनिफ्राय साफ्रोमबो बर' माहारि बेजों लोगोसे आसामबासि भारतबासि साफ्रोमनिसिमबो आं बे समाव जोंनि रंजालि बैसागु जे फोरबो बे गोथार साननि जे गेदेरफोरनो खुलुमनाय, उन्दैफोरनो अननाय आं बेखौ बावहरग्रोबाय नोंथांमोननि चेनेलनि गेजेरजों। दा जोंहा बोसोरफ्रोमबो जोङो रंजालि बैसागु फोरबोखौ जों फालिबोगासिनो दङ आरो बे फालिबोनायनि आन्दोआवनो जोंहा मोनसे गोथौ मोनसे जोङो बिसासजों जों मोनसे सोलायनायखौ जोङो मोनबोदों। दिनैनि समाव जोङो जोंनि गामि सिं सिं जोंनि जेनोखि जोंनि समाज बे समाज बेबस्थाया खुब माने साफायै जोंनि जेनोखि बैसागु खुंनाय बा गुबुन गुबुन माखासे फोरबो खुंनायफोराव साब सिखोन जों बेखौ लाबोनो हादों आरो जेनोखि जोंनि समाज बे खुब सांग्रांथि गोनां जादों। आरो दिनैनि समाव जोङो साननो थाङोब्ला जोंनि जेनोखि उन्दै उन्दै जे गथ'फोर बा इयुन जोलैफोर जों बे उन्दै उन्दै गथ'साफोरखौ जोङो दिनै मेगनजों नुहोनानै बिसोरनि खर' मेलेमाव जोङो सोनानै होनो हादों। जों बेखौ मोनसे फोथायनाय दङ आरो फैबाय थानाय समावबो जोंनि जेनोखि समाज जोंनि मोनफ्रोमबो बर' गामिफोराव बेबायदि मोनसे थासारिया जाथों। जोङो दिनै नैबे बासबारि दख'रा जे रंजालि बैसागु खुंफुं आफाद बिनिफ्राय जोङो मिजिंथिनाय हागोन जोंनि जेनोखि बर' गामिफोरावहाय जोंनि साफ्रोमबो गामिबासि जोंनि सानसुमै जोंनि माखासे लाइमोनफोर जोंनि माखासे दिथागिरिफोरा बेबायदिनो जोंनि जेनोखि फोरबो जिखुनु माखासे हाबाफारिफोरखौ मोनसे सांग्रांथि गोनाङै जोङो खुंबोनो थाखाय थामथिम जाथों जों बेखौ खावलायगोन। आरो जोंनिनाखि रंजालि बैसागु जे खुंफुंनाय बियो जोंहा बासबारि दख'रा हिसाबै 17थि जाबाय नैबे खेबावहाय। दा बिनि गेजेरजों आङो साफ्रोमबो जोंनि बर' माहारिनि गेजेरावहाय बेबायदि मोनसे मोजां थासारि आरो जोंनि गेजेराव अनलायनाय थासारि आरो बेबायदिनो माखासे मोजां जोंनि इयुन जोलैफोरनो लामा दिन्थिनो हानाय मोनसे जोंनि थासारिया फैथों आं बेखौहाय खावलायनाय थाबाय आरो लोगोसे मिजिंथिनाय थाबाय। आरो आं साफ्रोमबो रायजो राजाफोरनिसिम आङो बे समावहाय रंजालि बैसागु फोरबोनि जे गाहाम हामलायनाय बेखौ फिन खेबसे नैबे नोंथांमोननि खौरां बिजोंनि गेजेरजों आङो जासिफिनबावबाय आरो आं एसेखिनियावनो आंनि जे सुंद' बिबुंथि आं बेखौ एसेखिनियावनो दोनथ'बाय। गोजोन्थों।